Hello guys, good morning. And dayo आङो थांनो ओंखारो खैराबारि ओमफ्राय मर्निंनो ओइनि कक'नाट जागासिनो दङ पुरा हारसिंनो थाइसे फिसा कक'नाट नारेंखला फिसामोन ना हारसिं थाइसे देन्जार लानानै फैजानो हायो आं मा होनो फुङाव बिदि खालि जाजाया खिन्थु थेवबो जायो आं मर्निंबो दंमोन जादों आरोना आं जादों ओमफ्राय आं थांसै मा लाबोफादो माबा फैयो जानो पंकसना जागोन नो पंकसना सिलभार ना जागोन ना सिलभार ना कमल काट जागोन नो कमल काट सरि कमल काट ना बियो न'खौ लिरसिगोन निया रेडि मा लोगोफोर मर्निं ओंखारलांसै दायो आङो बाजाराव ओमफ्राय खानाय सिनगोन सानदों आङो नायनोसै जागा मोनोबा सिनसिगोन गोबां मानसि जायो मर्निं थारमाने बेनो आरो गाइस आंनिया खानाय सिनबाबो कुनु पार्लार पुलाराव खानाय सिना डाइरेक्ट सिनग्रा दखानावनो बे खानाय सिनग्रा सिलनफ्रावनो सिनो आरो आं नर्मेलि स' नायदो माब्रै खानाय सिनग्रायाव आं सिनो दिनै खामफ्लायाव जिरायनाय मोनबाबो बेयावबो सिनगोन आरो जेरावबो एडजास्ट आरो जेबो प्रब्लेम गैया आंना खानाय सिननायाव सिननांगौल'सो नर्मेल स्टाइल आंना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि कमेन्टआव अननाय मोननानै आंना लोमजानाया गाबाय गैला लोगोसे खर' सानाय एसेसो दंबावो प्लास ओमफ्राय गगा मोननाया गायाखै दाबो एसेसो दंबावो नोंथांमोननि अननाय सिबिनायखौ मोननानै आंना मुलिया मोनसे जानायावनो गासैबो गाजोबदों ओमफ्राय दा गगा मोननायाथ' एसे थाखायोनोब्रा बे जल्दि गाया ओमफ्राय दायो फाइनेलि आङो बाजारावथ' थांगासिनो दङ खिन्थु मोनसे स्पेसियेल बुस्थु लाबोनो थांदों आङो अलरेडि दंखायो न' बे माने एसे जायगायाव मोनसे माबा जाना दङ आरोना जेनेबा सेटिं जाना दङ बेखायनो बेखौ जेबो माबा सोमावनो हाया बा जेरावबो इथिं इथिं लांनो हाया थ' बेखायनो आरो मोनसेबाव लायनो थांगासिनो दङ आङो स' मा लायगासिनो दङ आं नोंथांमोना नायलांदो होमबासो मिथिगोन आं मा लायनो थांगासिनो दङ दिनै मर्निंनो पुरा फुल एक्साइटेड जानानै स' नायलांदो जोबजासिम नायबासो मिथिगोन दे आं मा बुस्थु लानो नागिरदों स' नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि खैराबारनि माइ दुब्लि भिउआ दायो आं फार्स्ट थांग्रोनाय बाजाराव थ' बाजाराव मर्निंआवनो एसे फ्रेश नाफोर मोनो थ' बेखायनो फार्स्ट बाजाराव थांनि बिनि उनावसो आङो दस्रा खामानिखौ मावनोसै आरो गारियाबो एसे मावबाय थानाय जादों मा हावासो खम ना मासो नैया एसे मावदो आरो लोरोंफोरनि दिनै मावदो हावा खमनि थाखाय जानो हागौ इयो आं आरो नर्मेल हावा सोआ बाजार फाइनेलि 50 taga po. Ton kilo sa? Ki pusing sini ki. Roma. Nah, जों मस्ला होनसै निया दुन्दिया थ' लोगोफोर दायो ना लांनो फैदोंमोन थ' फाइनेलि फ्रेश ना मोनबाय आरो रौ ना लादों ओमफ्राय बेथ' कमल काट नासो जागोन होनना बुंदोंमोन खिन्थु कमल काटखौ मोनसनजिया आङो थाबनो जोबना होबाय दायो रौ नाजों आरो मा बानायगोन बिसि मिथिगौ रौ ना लाबाय बानलु लाबाय ओमफ्राय मोनसे ना आरो टिसि ना होनना बुङो जोङो थ' बेलेगा मा बुङो मिथिया टिसि ना बे सता निसिनि गुवार बेखौ मानै लादों ओमफ्राय प्लास दुन्दिया लाबाय दायो आं थांसै नेक्स्ट कामाव बे नेक्स्ट कामा जाबाय आंनि खानाय सिननाय जुदि मानसि बारा दंबाथ' दिनै सिनला आरो जुदि खम दङबा सिनसिगोन आरो नायलांबाय थादो खैराबारि मेन टाउन सफैबाय आङो बाजारनिफ्राय मानसि गैया दे दा आं सिनना लानोसै बै नोंना सिनग्रानिया सिनसिगोन आं नाय नै सिनग्राया जि हेभिखा जोंनिया दायो फाइनेलि आं नेयन सिनगोन निया खानायखौ ओमफ्राय दारिखौ एसे आरो खानायखौ एसे स' नायलांदों नोंथांमोना
नैबे बर' मानसिनो खानाय सिनग्रा बेयाव बारा स्टाइलिश बानायाखै बारा स्टाइलिश बानायबा हाबनो नागिरा थ' बेखायनो बानायथ'वाखै आरो साननैसो उनाव बानायगोन फुरा क्लियार मोजां आरो लोगोसे सिंगार लोगो मोनदों नैया बिपंकर भाई दायो आङो जिथु लागोन ना फैदोंमोन थ' एक्साइटेड जागासिनो दं बेखौ लानोसै आङो स' नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय खानाय सिनखांबाय आङो नैया नर्मेल हेयार काट ठीक massage लाबाय आरो unboxing nih mesti itu termasuk aja iya Kan di sini. oh এটা কি করব লাগে একো করব না লাগে তাতে ও মোবাইলতে করবি Kempo Tekno company nih biyo hampir nama naik silang nak एक बोसोर थांबानो जाबाय कानबो नायबाय नैया दुकाना आं लांगोन दा नाया सेवलांबाय नामा सेवाखै गोबां सम थाबाय थय आभेलाव ना दातलिया फाइनेलि आंनो लानो गोनां बुस्थुखौ लाबाय आरो दायो न'आव थांनानै मोजां देखायनो नोंथांमोननो नैया बेगाव बेक साइडआव लाबोदों बुस्थुखौ दायो इमानबो एक्साइटेड नङा जिहेतु दामग्रा मोनसे दोङोमोन सनि बे टिभियाव कानेक्टेड अलरेडि थ' बेखायनो बेखौ जेनेबा बेयाव लांलाय बेयाव लांलाय खालामनो हाया थ' बे मोनसेखौ जाबाय बाहेरावबो दामफैगोन भिडिअ'आवबो दामफैगोन ओमफ्राय जों रिल्स सिल्स बानायबा ओमफ्राय वर्कआउट खालामबा प्रेक्टिस खालामबा माबा मोनसे जाबा थिखोना लांनाय आरो अबावबा थांबाबो थिखोना लांनो हानाय हिसाबै बेखौ लाबाय आरो दिनै फाइनेलि स' देखायबाय थादों नोंथांमोनखौ क्लियारलि सिनेमेटिक शट होगोन बे बक्सनि बे हम एक्सुवेलि हमाव दामनाय बियो न'आव दामनाय आरो बाहेरायाव दामनायथ' नङा बियो बक्सआ थ' नायलांदों नोंथांमोना माबोरै सिनेमेटिक शट होयो आङो मोजां नांदों बेखौ मैया आङो टंलावबो नायदोंमोन दामग्रा थ' बिदि मोजां क्वालिटिनि गैयामोन जेनेबा मोजां बेस जानाय बा मोजां खोनानाय थ' दिनैखौ मोजां मोननानै आं लाबोबाय आरो दिनै आरो गाइस एक्चुअलि आङो नर्मेल सार्भिस होदोंमोन गारिखौ थ' नर्मेल सार्भिसिङाव बारा कम्फर्टेबल मोनाखै माने गोबां माबा साखाफ्रा लोरिगासिनो दङ आरो गुरुंग्रां एसे आवाज ओंखारगासिनो दङ बेखायनो नर्मेल सार्भिसिङा खुनु काम जाया नर्मेल सार्भिस खनसे खननैया जायो आंना थारमाने बायनायनिफ्राय मात्र खनसेल' क्लियार मोजां सार्भिसिं होदोंमोन आरो बेनि अनगा गैखायामोन दा दिनै 2 इयार्स बारलांबाय थ' नै खनसेबाव मोजां होनांसिगोन नङाबा जानाय नङा गारिया सालायनाया एकदम गाज्रि जादों दा सुजुकिनि मोजां सार्भिसिं होग्रा मुवा दङ सेन्टार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना हाजो हाला माइबारि दुब्लिजों बुंफबनाय जोंनि गामि दायो आं न'आव सफैबाय आरो ना थ' हिन्जाव माब्रै रिएक्ट खालामो नायनि बक्स लाबोनायनि थाखाय आंथ' बुंलाङाखै नालाय माबोरै रिएक्टआ जायो नायनोसै नैया नाया एसे लानानै आं खानाय सिनबाय नालाय एसे लेट जाबाय गुरै जाबाय थांनि नैया होमबालाय अ माय गड लाबोमारबाय आरोखि बियो बक्सखौ नायलाय बक्स लाबोबाय माबा वर्कआउट जालालायनो बेना बक्सबासो वर्कआउट जायोनो लाबोमारबाय आरोखि मा बक्स लाबो फैसा गारनो जायगा मोनाखै दे दिनैनि आंनि भिडिअआ एसेनोसै स' मा लाबोगोन मा एक्साइटेड जाना दंमोन नोंथांमोनाथ' नुखाबाय नै स्टार्ट खालामबायनो दामनाय नै लाबोनानै डाइरेक्ट उसुंनाव नै मा न' होनना बुङोमोन बेखौ बेखौ होनोमोन न'खौ किटचेन खाथियावनो दामनाय स्टार्ट ओंखाम संग्रायाव आरो बेयावनो दामै ओंखाम संगासिनो जायो ओरैबायदि सुइट गाबो आरो बक्सआ सनिनि नङा खिन्थु सनिनिया बेयाव दङ गेजेरनि रुमाव
ओमफ्राय बे चाइनिस ब्रेन्डनि चाइनिसबाबो मोजां गाबो स' थेंक इउ स' माच दिनैनि ब्लगा एसेनोसै बाय बाय